हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। माने जायफोरा नायनानै मोजां मोनो, नायलांदोलाय लोगोफोर। हायोबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक, कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोफोर, भिडिअखौ नायलांदो। जों दायो मा खालामनो नागिरदों, नायलांबाय थादो। नै गाइसमोन, सिथाव एवलायबाय जोंहा। सिथाव एवनानै जानोसैलाय। नै सिथाव गोरान आरोना, सिथाव गोरान होनो ना एन्थाब होनो, अबेथिंबा माने जायगायावहाय एन्थाब होनो आरोना, ओमफ्रायो अबेथिंबा सिथाव गोरान होनो। जोंनिथिंजाय सिथाव गोरानसो होनो दे। गाइसमोन, एवगासिनो दं। नै सिबिंजों एवदों आरोना, सिबिं सिनि। सिबिंजों सिनिजों उननाय। नारेंखलजों एवनो मोनबा गोथाव जागौमोन, बिराद गोथाव जायो नारेंखलजोंहाय। एवगासिनो नै, अरा बांद्राय जोङाखै आरोना। अर बारा होबा खामोना, ओंखायनो अर फिसा होनानै संनांगौ। एवगासिनो गाइसमोन। मोजां एवगासिनो। रोङालै। एवग्राफ्रा बारा मोजां रोङा। जानला मोनला जाग्रासो। सिथाव जानोसै लोगोफोर, सिथाव मोनबाय आरोना। नै सिथावाहाय जानोसै, ओमफ्राय गुदुं गुदुं। बरिया गोथावखा। बरिया गोथाव सिथाव एवग्रानो आं जाग्रा ओमफ्राय। जानोबा फै, जानोबा जानोबा। आङो जाग्रा, ओमफ्राय बियो एवग्रा। गोथाव जानोबा फै लोगोफोर। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, माने सोरनोबाफोर सिथाव एवग्रा नांगौबा ना। लांफैनो हागोन। बिथांखौ लांफैनो हागोन। बरिया मोजां एवो, गोथाव आरोना, गोथाव जायो। बरिया गोथाव गोथाव एवखायो, बेखायनो आंबो जानो फैबाय आरोना। जागोनसै लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोना आं जानायखौ। लुगैनांला दे गाइसमोन। टेस्टि, याम्मी याम्मी। नारेंखलजों, माने नारेंखल होनानै संबा गोथावसिन जागौमोन आरोना, नारेंखलजोंहाय गोथाव हाखु जायो। दाखु जाबायना, मोनस्लाबासो। सिबिंजोंबो गोथाव जायो जानाया, गोथाव जादों दाबो, होमबाबो नारेंखलजों एसे गोथावसिन जायो आरोना। जाबाय थानोसै लोगोफोर। देनजार बुरजा एवखादों आरोना, दंबावोसो। माने एवखांनाया बेसेबां, ओमफ्रायो एवो दंबावो आरोना। जाग्रायानो गैया। जाग्राफोर रावबो गैया, जों जाजोबगोन आरोना सानैजों। नै लोगोफोर, जोंनाहाय माने उवाल गैया आरोना, सिथावखौहाय बेवहायसो उननानैहाय जायो। माने उवाल गैला आरोना, बायनो हायासै उवालखौ। गोदो दंमोन दंनाया, ओमफ्रायो दायो गैला, बायबाय नालाय, जोब्बाय नालाय गैला। ओमफ्राय दानि जुगावहाय नै इजोंसो उननानै जायो आरोना। बेवहाय गासिबो जाजोबो आरोना, अनला मा जानो गोसो बेवहायनो उननानै जाजोबनो हायो। आजिखालि कारेन्ट जुग जाबायना, बेखायनो जोंहाबो बेवहायसो उनो आरोना। उनखांबाय लोगोफोर, माने उनगासिनो दं आरोना माखासेया गैला, ओमफ्राय आङो जागासिनो। जानायखौ गारा लोगोफोर, माने जानायखौ दोनथ'बानो माने जानाया खम जायो आरोना, ओंखायनो दोनथ'वा आङो। ओरैजाय उनबावगासिनो, एसे दंबावोमोन आरोना। मा होनो, सालिख'नानै बे जि खर' थायोना, बेखौहाय माने उनबावदों आरोना, बेखौहाय एवनानै जाबावनोसै। गाइसमोन, नायलांबाय थादोलाय भिडिअखौहाय। जोंनियावहाय माने बिराद गोजांसै दे लोगोफोर, माने गुसु जाबाय आरोना। गामियावहाय बांसिन गोजाङो, ओमफ्रायो टाउनावहाय एसे खम आरोना गोजांनाया। ओमफ्राय जोंनियावहाय गोजांसै आरोना, बेखायनो जि जोमग्लोबलायनानै भिडिअ बानायबाय दं। अरसो सायनांबावसिगोन आरोना, साननैसो थाबाथाय अर सायाबाथाय उफाय गैला आरोना। जोंनियावहाय माने गुसु जायोना बांद्रायनो, बेखायनो जोंनिथिंजाय माने गोजांसिनो। गामियावहाय बांसिन गोजांखायो गोजांनाया, माने गामिफोरावहाय बिफां लाइफांफोरा बांसिन ना, बेखायनो गुसु जासिनो। ओमफ्राय टाउनफोरावहाय खम जायो आरोना गोजांनाया। थफ्ला जुनोसै। एवखांबाय। सिथावखौ। जानो हाला गाइसमोन, माने आंगायबाय आरोना जायै जायैनो। ओमफ्राय बेखौहाय दोननोसै। गाबोन। गाबोनहाय जानोसैलाय आरो। साहाजों। गाबोन साहाजों जानोसैनो गाइसमोन। माने जानो हाथ'ला आरोना, बांद्राय जानो जाजाया दे। माने जानो हायो होननानै माने बांद्राय जाजाया, उदैया डिफेक्ट जायोबा सोर लांनो डाक्टारनाव गाइसमोन। बेखायनो आं जाथ'ला, माने रावबो ओंखामबो गैया। जानांगौ आरोना। लांग्राबो गैया। अके, लांग्रा थानायमोनबा जाजागौमोन, बाट लांग्रा गैलाना जोंहा, माथो खालामनो उफाय गैया। लांग्रा guys। नागिरनांसिगोन सिथाव जानानै उदै दुबा। अके गाइस, भिडिअआ बेयावनो फोजोबनाय जाबाय। Thank you जायफोर जोबजासे नायदों बिसोरनिसिम। बाय बाय।